जुक्ति गैयि खोथा बुंनाय मानाय बेखौ मिडियायावल' नुयो मावनायथ' जों जेबो नुवाखै। मा जादों इएम रनजित बसुमतारीनि बिफानाव? गले गले खनसे नङा खननै नङा गोबां समावनो हाग्रानि मैदेरा मानसिनि जिउ फोजोबबाय। सोरनिबा न' बां गाफायलांनाय, सोरनिबा दोहोनखौ खहा खालामलांनाया गोदान बाथ्रा नङा। मा रनजित बसुमतारी बिथाङा इएम जानानै हाग्रानि जिब जुनार आरो हाग्रा ओनसोलखौ मोजाङै सामलायनो हायाखै नामा? दिनैबो हरनि समाव रायमना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय कसुगाव गङिया दुम्रुगुरि गामिनि फुंजा मोसाहारि लाइमोनखौ हाग्रानि मैदेरा गाथारना गालाङो। चिरां जिल्लानि मानास सेरफां बियाबनि फानबारि भिसिडिसिआव बिपिएफ दोलोनि सावरायनाय हाबाफारियाव जांगिला हाज'वारिया बाहागो लानानै हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीखौ खौरां बिजोङाव गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांखौथ' खालि जोङो बे जुक्ति गैयि खोथा बुंनाय मानाय बेखौ मिडियायावल' नुयो मावनायथ' जों जेबो नुवाखै। रायजो राजाफ्राबो जेबो मावदों होननानै खिन्थाफेराखै। ओंखायनो जोङो जेबो ससियेल मिडियायावबो बिथांनि डेभेलपमेन्टनि फारसे खामानि मावनाय मानाय बेफोरखौ जों जेबो नुवाखै। खालि जाहा थाहा खोथा बुंनाय आनपार्लियामेन्टारि लेंगुवेज बेफोरखौ बाहायनायखौ जों नुनो मोनो। ओंखायनो जोङो बारा मिथिया बिथांनि सोमोन्दै। गोग्गानाय मोनो माने आरो हाग्रामा सार बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनांगोन। जों बिथांनि भक्त हाग्रामा सारजों गोबाव बोसोर थाबोनानै जोङो बिथांखौ मिथिनो मोनबाय आरो बेनिख्रुइ देरसिन दैदेनगिरि बिटिसिआव जोनोम जायाखै दाबो बेखौ जों सानो। जोंनि दा बर्थमान हाग्रामा सारनिख्रुइ गोजौसिन टलेस्ट लिडार गोजौसिन लिडार गैया जोंनि बिटिसिआव, जों बेखौ सिबियो। आथिखालाव इउपिपिएल सरकारनि सासे इएम दङ नोंथांनि नैबे मानास सेरफांनिफ्राय। दा बे सासे इएमजों फैगौ बिसायख'थियाव जुजिनायाव माबायदि प्रस्तुति जाना दं बिथाङा? इएमखौ बिथांखौ सोर बानायदों? बानायदों जोंनि बिपिएफ दोलोआनो बानायदों। बिपिएफ दोलोनि रायजो राजाफ्रानो बिपिएफ दोलोनि भटारफ्रानो बिथांखौ भट होनानै दैथायहरदोंमोन। बिपिएफनि सासे दैदेनगिरि मोनगोन, बिपिएफनि जाय भटारफोर बिसोरनि दुखु दाहाफोरखौ सुस्रांनो हागोन होननानै फाथायहरदोंमोन। नाथाय बिथाङा रायजो राजाफोरखौ थगायनानै गुबुन दोलोआव जानानै गावनि दा सम्पति बानायहैदों। माबा माबि रायजोफोरनि थाखाय जेबो बानायाखै। इसुआथ' जोंहा बिपिएफआ बिराद मोजां मोजां इसु दङ। जेनेबा बिथांमोनहा मावनो हायाखै बेनो जोंनि थाखाय सबसे साबसिन इसु आरो जोंनि देरसिन अस्त्र। बिथांमोनहा जेबो मावाखै। हाग्रामा सारखौसो 17 बोसोराव मावाखै होनो। नाथाय हाग्रामा सारा दिनैहाय बयबो नुनो मोननाय गिदिर गिदिर बिल्डिं बानायदों, बयबो थाबायनो हानाय लामा बानायदों, दैसा बारनो हायि जायगायाव दालां बानायनानै होदों। थ' बेखौ रायजो राजाफ्रा नुखानाय, जेबो मावाखै होनबाबो बे जाया, बेखौ थगायसुला होननानै मिथिबाय। नाथाय गाव जेखौ मावगोन होननानै बुंदोंमोन बेफोरखौ जेबो मावनानै दिन्थिनो हायाखै। रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय। बेयाव माने जोंना मानास ओनसोलाव मोनसे हाथि आरो माथि बिनि समस्याखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिगौ। हाग्रामा साराबो गोबां बिथिङाव बुंलांखाबाय। मानास सेरफांनि एमसिएलएखौ जुदि बिपिएफ दोलोनि एमसिएलएखौ देरहाहोहरोबा हाग्रामा सारा हाथि आरो माथिनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन। आरो बे हाथि आरो हाथि आरो मानबनि जाय संघात जे दाङाबाजि बियो जाहैबाय जेरावबो ओनसोलाव दङ, मानासाव गोबां दङ आरो बेखौ होबथानायनि जोंनाव गोबां बेबस्था बा प्लेनिं जों लादों। जेनेबा मैदेरा दिनै हाग्रा सिङाव आदार गैयिनि थाखाय जेराव गामियारि ओनसोल बा मानसिफोर बसबास खालामनानै दङ, थागासिनो दङ, बेफोर ओनसोलाव फैयो आदार नागिरनानै। खिन्थु जोङो मैदेर जेराव थायो हाग्रा ओनसोलाव जुदि बिसोरनि मैदेरफोरनि जाग्रा बेसादफोरखौ जुदि एभेलेबेल खालामनानै होयोबा बिथांमोनहा मैदेरफ्रा जोंनि मानसिफोर थानाय गामियाव हाबफैनाय नङा होननानै आं सानो। ओंखायनो बिसिनि हाग्रा ओनसोलावनो जुदि मैदेरफोरनि थाखाय गोबां जाग्रा मुवा बेसाद थालिर माबा माबि जुदि जों गायनानै होयोबा बिथांमोनहा गावसिनि जायगायावनो गोजोनै रायजो जागोन। मैदेरफ्राबो जिब जन्थुफ्राबो, आं बेखौ सानो।